Welcome back to my YouTube channel. Sino mono gulu pulas aku sebut tentang aku ini gedam macam video bahar tapi ada jangan dini jangi sejo jiba ti annual conference dulu ada baru pada dulu saat dengar behind the suksano behind the jeng naik video ini ni ang mohse jahai dintin naza deng ini video tu nukang naza dina ini mujang belan ilang betul naga nama tani sanai jeng bujung pribai ini pra main gedaro first niya binu ini pra nih sase luga dong. Hello, 2025 Boro Traditional Meeting Barodol jagasin dong to tini pas तारीख को है ट्रेडिशनल डांस ट्रेडिशनल कपड़ा सब कुछ होने वाला है एंड काबुन लास्ट तो है सिंगर फैगासिनो गाइस सो एन्जॉय खालामना फैबानो जाबाय आरो सिंगर को यो पोस्टार दङ दुखायगोन ओके चलो तो जों हाबफैनोसै आरो मेन गेटसिम गेटआ बेनो ओमफ्राय जों हाबनोसै आरो मा बे हाबलांगासिनो जों बरायबाय दरंगुरि दखरा दुलारे बर' फरायसाफोरनिफ्राय बेखौ वेलकाम आरो बरायबायखौ बे गेटखौ होनो लागायनाय जादों आरो मा नैतिक साननि हाबाफारि बादियै जों आफा बोराइ बाथौखौ आरज गाबहोग्रोबाय आरो आंनि जा एसे रोंगौथि बेजों नांजाबनायनि बे बाथौ रायसानाय हाबाफारिखौ मावफुंनो आगान सुरबाय नै फुजिदों दिनै आफा नोंखौ गासै नोंनि हावरिया फिसाफोरा गैया जेबो मावनांगौ राहा मा होननानै गाबज्रिगोन आफा नोंखौ नाजावनो जोंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ मा खोनाफैदों सारि सारि फुरगा अननि आलि सिरि जों बयबो लारि लारि दाखोला आफा इसोरनि अनालि नागारा जोंबो गोथार थानसालि Yang
Diganggu dibuka lagi kawai guni tolong kawai. Sini dong, ang waktu lang kayo nung ngayon. Boroni main guबै दख'नाफोरा बेबो दिन्थिफुंसालियाव बेहायनो पुरा गोजाम पुरा दख'नाफोरखौ बेहाय बे पुरा ट्रेडिशनेल पुरा जोंनि हारिनि पुरा दख'ना गोजाम दख'नाफोरखौ बेहाय दिन्थिदों आरो बेवहायनो बांसिन जायनियानो मोजां आरो बेयाव सायख'गिरिफोरा सायख'नानै बेवहाय बिसोरनो बान्थाबो होनाय जायो आरो मा दानाय लुनायफोरनि बेयाव बादायलायनायबो जायो इयुनाव दिन्थिफुंनायजों लोगोसे बेवहाय प्राइजबो होनाय जायो आरो मा Mandemon? सेन Apabila batin saya sudah jadi musanai, apa bayi dongmu? Mengkaji bangsa apa bidang meni, damai damai. Kita mengapui ini, tampil namanya kan? Ayo. Wait. Assalamualaikum. Gusi kalamai bagai. Musa Pauli. Orang berpindah जोंनि बे आफा बोराइ बाथौ Jai
आरो जोंनि पेट्रल पाम्पफोरनो बेबायदि नोंथांमोन आरो दै जगायनाय आफादनि दैदेनगिरि नोंथांमोन मोनसे सोद्रोमा नोंथांमोनखौ जोंनि बे आरसि सायनासालियाव फैनानै नोंथांमोनखौ सहाय होनो थाखाय खावलायनाय जाबाय। Tanya finally guys, yang pertama ini fitur number 1 tuh kan high actress. Dia mau naikin saya bahui. To bono actress जोंनि famous कलप्रानि number 1 to actress बेहाय दखान होदों नोंथांमोना नैबे दखानानै दं पुरा लास्टबो बिदि हाबबाय बेनिफ्राय हाबपुरानि बेखिनियावनो नै top number 1 ना actress बिथाङा दखान होदों बेयावनो एसे सापर्ट खालामफैब्लानो जाबाय बरिया बेयाव मा मोननाय जायो बियो बुंसिगोन एक्ट्रेसा टप एक्ट्रेसा बुं बेयाव रुटि मोनो पुरि मोनो घुगुनि मोनगोन आरो गासे आमलेट मोनगोन गरम साना भाजा मोनगोन ओमफ्राय पकरि मोनगोन मेन बुस्थुखौनो बुङाय दाबो आरो बेयाव मोनगोन सिगनेचार मोनगोन पापड़ मोनगोन दंगा मेथाइ मोनगोन दंगा मेथाइबो दं बेयाव टपखौनो बुङायनो बेयाव मम बानायदों जों नै ममआ गरमा गरम जायोबा फै आरो बेसेबां गोथाव स्पेशल दं बेयाव टपखौनो बोलायो लाल साहाबो मोनगोन बेयाव लकेल लाल साहा लोङोबा फैदो खम दाम मोनो आरो बेयाव दङ नै बेयाव दङ आइजोफोरा बेखौ मिथिना मा होनो बेखौ दैजों सोमनानै जानाय पुरि गोखै मिखि दङ पुरा टपखौनो बोलायो बेयाव आरो बेयाव जोबोद खम साना भाजाखौ मोनगोन 10 टाकानो हो बेसेबां होयो जाहा ब्रुन आरो बेयाव पुरिखौ होयो जाहा गांनियाव 10 टाकाल' सिर्फ ममआ माने चिकेन बो दं नामा ममआ चिकेन दं बे चिकेन आरो भेज दं भेजखौ बानायना दोन बेयाव सिङाव नन भेज बानायगासिनो दङ सानाबो मोननाय जाया आरो मा गोथावनो थ' नोंथांमोना बारदला जुदि फैयोब्ला टपनो एक्ट्रेस जोंनि गलप्रानि टप एक्ट्रेस बेखौ फायनानै सापर्ट खालामब्लानो जाबाय पुरा गाथाव बानायो